बे हरनि समायाव if there's anybody sitting under this pandal, दिनै बे पेन्डेलनि सिङाव सोरबा बेबायदि सुबुं जनानै दङब्ला जिरायनानै दङब्ला outside you are smiling and laughing. सायावब्ला रंजानाय गोजोननाय आरो मिनिनाय दङ. Yes, you have boyfriends, you have girlfriends, you are into drugs, you are into pornography, but nothing is giving you peace. नोंथाङा मोजां मोननाय सेंग्रा सिख्ला दङ, नोंथाङा बे गाज्रि सावगारिफोरखौ नायदों, ड्राग्स बाहायदों, नाथाय बेफोर गासैबो खालामखांनायनि उनाव जानो हागौ शान्ति गैया, रंजानाय गैया. You are crying and crying and crying, saying, Lord, deliver me. नोंथाङा बेबायदि गाबदों आरो गाबनानै बुंदों जानो हागौ फोरबो आंखौ बेबायदि अबस्थानिफ्राय बोखां होननानै. Listen to this true story. आरो बे सल'खौ नोंथांमोना खोनासं. This boy was a young boy in the Sunday school. बे सेंग्राया बेबायदि सासे उन्दै सानडे स्कुल थांग्रा गथ'मोन. I saw him grow. बे सेंग्राखौ आङो देरनाय नुदोंमोन. He got involved with wrong friends. बे सेंग्राया गोरोन्थि बेबायदि लोगोफोरजों लोगो जाबाय. And he started taking drugs. आरो बियो ड्राग्स बाहायनो हमजेनबाय. Thinking that the drugs will give him peace and joy. बियो बेबायदि सानदोंमोन जे बे ड्राग्सआ शान्ति होगोन होननानै. 2 months ago, मास मोननैनि सिगां I got a call. आङो मोनसे बेबायदि फन कल मोनबाय. This boy passed away. बे सेंग्राया थैबाय. The father is crying. बिफाया गाबदों. Ayyo, my only son, gone. आंनि सासेल' बिसाजोया थैबाय. Tonight, बे हरनि समायाव please listen to the Lord speak. बे फोरबोनि बाथ्राखौ खोनासं. And when you make this prayer your personal prayer, आरो नोंथाङा जेब्ला बेखौ गावनि प्रार्थना बायदियै लागोन, your life will be a different life altogether. आरो नोंनि जिउआ गुबुन मोनसे जिउ जागोन. Only 2 verses are said about this boy. आरो बे बाइबेलाव मोननै बाइबेल सिरिनिफ्रायल' आं बुंनो हास्थायदों सासे सेंग्रानि सोमोन्दै. Please turn with me to 1 Chronicles chapter 4 verse 9 and 10. जोङो बे बाइबेल सिरिखौ नायनि सेथि इतिहास 4 बालाब 9 आरो 10 सिरि. से इतिहास 4 बालाब 9 आरो 10 सिरि. Verse 10. His name is Jabez. आरो बेयाव मुंख'जानाय बे सेंग्रानि मुङा जाबाय जाबेस. Now all of you sitting here, you have a good name. आरो नोंथांमोना जायफोरा बेयाव जिरायनानै दङ गासैहाबो मोजां मोजां मुंफोर दङ. You know what is the meaning of that name Jabez? नोंथाङा बे जाबेसनि मुंनि ओंथिया मा बेखौ मिथिगौ ना? You know it? नोंथाङा मिथिगौ ना? My mother bore me in pain, in sorrow. आंनि आइया आंखौ दुखुजों जोनोम होबाय. You know, sometimes the name is given because of the situation they are in. आरो बे मुंखौ बेनि थाखायबो होनाय जादों होननानै साननाय जायो. जि अबस्थायाव बे गथ'खौ जोनोम होनाय जादोंमोन बे अबस्थानि थाखायबो बिनो बे मुंखौ होनाय जादों. What his mother was going through, nobody knows. बिमाया जोनोम होनाय समाव माबायदि जेंनानि मोगा-मोगि जायो बेखौ रावबो मिथियाखैमोन. But just imagine this boy going to school. नाथाय बे गथ'आ स्कुलाव थांबाय. बे बाथ्राखौ साननानै नाय. They ask me what is my name. बिसोरो सोंबाय आंनि मुङा मा? I say my name is Benjamin. अब्ला आं बुंनायगोन जे आंनि मुंखौ बेन्जामिन होननानै. What is your name? नोंथांनि मुङा मा? I won't tell my name. आं आंनि मुंखौ बुङा. Tell me your name. नोंथांनि मुंखौ बुं. Tell me your name. नोंथांनि मुंखौ बुंहर. The boy says, shh, no name. आरो बे सेंग्राया बुंबाय आहा मुं गैया. My name means my mother gave me birth in pain. आंनि मुङा बिसो जे आंनि आइया आंखौ दुखुजों सानायजों जोनोम होबाय. I do not know tonight there are many Jabez sitting here under this tent. आं मिथिया जे बेसेबां जाबेस बे ताम्बुनि सिङाव जिरायनानै दङ. Because of your background, you don't want to be a part of a crowd. नोंथांनि जिथु थाखोमानाय जिउनि बाथ्रा बेनि थाखाय नोंथांनि मुंखौ नोंथां गावखौ गुबुननो दिन्थिनो हास्थाया. Because they'll ask you from which family are you coming. मानोना मानसिफोरा
सोंगोन बबे बायदि नखरनिफ्राय नोंथाङा फैदों So you stay away from friends. बेनिखायनो बियो लोगोफोरनिफ्राय एसे गोजानाव थादोंमोन You don't want to go to church. गिर्जायावबो थांनो हास्थायाखै My name, I won't tell. आंनि मुंखौ आङो खोन्थाया I am ashamed. आं लाजिनाय मोनो This boy नाथाय बे सेंग्राया बे गथ'आ made a prayer, बियो बेबायदिसो प्रार्थना खालामबाय and the prayer changed his life. आरो बिनि प्रार्थनायानो बे गथ'नि जिउखौ सोलायहोदों That is what I want to share with you tonight. आरो बे बाथ्राखौनो दिनै हरनि समाव नोंथांमोनजों आङो रानलायना लानो हास्थायदों Verse 10 says, जि सिरियाव बेबायदि बुंदों Jabez called on the God of Israel. जाबेसआ इसोरखौ गाबज्रिबाय Number 1, सेथि बाथ्रा his prayer was directed towards God. बिनि प्रार्थनाया आर'जआ इसोरनिथिं थोंजों थांदोंमोन Jabez knew in his heart the only one who can give him life is God. जाबेसआ बे बाथ्राखौ मोजाङै मिथिदोंमोन जे जायहा मानसिनो जिबन होनो हायो बे जाबाय बे इसोराल'सो His prayer was not an accidental prayer that everybody prays on a Sunday. बे जाबेसनि प्रार्थनाया देवबाराव नों आं खालामबाय थानाय जाबाय थानाय प्रार्थना बादि नङामोन बेखौ ओरैनो खालामनांगौ खालामनाय नङामोन Jabez is saying, जाबेसआ बेबायदि बुंदों I want this God to listen to my prayer. आङो बे इसोरखौ आंनि प्रार्थनाखौ खोनासंनायखौ आं हास्थायो होननानै बुंदों It was a prayer of choice. बियो बासिनानै आर'ज खालामग्रा My dear people tonight, आंनि अनजाग्रा it is your choice whether you want to call the name of God. बे नोंनि बाथ्रा नोंनि इसोरनि नामखौ लानो हास्थायो ना हास्थाया You have shared with your friends but no use. नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों नोंनि जिउनि बाथ्राखौ खोन्थाबाय जेबो खामानि होआखै You went along with your friends but no use. नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों थांफादों थाबायफादों नाथाय जेबो खामानि जायाखै They left you in the place where you were crying and going through depression and they went off. बे लोगोफोरा नोंथांखौ दोनबाय जे जायगायाव नोंथांखौ दोनोब्ला नोंथाङा दुखु मोनगोन नासयजागोन बेबायदि जायगायाव दोननानै बे लोगोफोरा ओंखारलांबाय Friends, लोगोफोरा he did not call. बियो लोगोफोरखौ लिङासै No family members were there for him to lean on. बेखौ दैदेननो थाखाय न'खरनि मानसिफोराबो गैयामोन We do not know who his parents are. We do not know who his parents are. बिनि बिमाफोरासो बिमा बिफायासो बेखौबो मिथिया We only know that he had brothers. जों बेखौल'सो मिथिगौ जे बे गथ'हा फंबायफोर बा बिदाफोर दङमोन Tonight, बे मोनाबिलि समायाव the choice is yours.